बै समनि जारिमिन आसामिसफ्रा बर'फोरनि महरखौ नुयोबानो ट्राइबेलनि महरखौ नुयोबानो गावसिनि जानो गोनां मैगं थाइगं गावसिनि माबा मोनसे जानो गोनांथार अबेबा आबादफ्राव बर'फ्रा हाबफ्लाङोबा ट्राइबेला हाबफ्लाङोबा बर'फोरनि ट्राइबेलनि अबेबा मैगङाव जुदि सायख्लुम गोलैयोबा बे मैगं थाइगंखौ जावखुनानै गारहरोमोन। दिनैनि समाव मानो एसटि जानो थाखाय हांखुर जादों। बरपेटा हालामाव थानानै डिआर नाब्ला सारा मा नुदोंमोन मा खोनादोंमोन जेब्ला आसाम सरकारा बर'फोरखौ बा ट्राइबेलखौ दंस' खालायनो बांगालफोरखौ लाबोदोंमोन। दिनैनि समाव आसाम सरकारा बांगालफोरखौ एसटि होनांगौ होननानै बुंनोल' बाखि। बर'फ्राबो बांगालफोरनि सायख्लुम गोलैबानो बर'फ्राबो बे माइखौ गारहरोमोन। भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। डिआर नाब्ला सारा बरपेटा हालामाव गावनि मेगनजों गावनि खोमाजों माबायदि নুদুংমন खोনাসংলাং। শিডিউল এৰিয়া ইতিমধ্যে অসমতো 3টা শিডিউল এৰিয়া পাইছে আৰু যদি দুটামান শিডিউল এৰিয়া কৰিব পৰা যায় তেতিয়াহ'লে কিছু হ'লেও অসম মানে সুৰক্ষা পায় এতিয়া। আৰু ভিডিঅ'नि फुटेजाव खोनाखाबाय आलफायाबो 6টা जनजातिखौ एसटि खालायनो थाखाय नाजादोंमोन। दिनैनि समाव डिआर नाब्ला सारखौ सिनाया, डक्टर अनजालि मेमखौ सिनाया, दावराव देख्रेब सारखौ सिनाया, अमर सिंह सारखौ सिनाया, बर'नि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ सिनाया, सांसुमा खुंगुर सारमोनखौ सिनाया। दिल्लीयाव आन्दलन खालायनांगौ, दिल्लीयाव थांनांगौ, नाथाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ एखे लोगो लांफानांगौ बावगोमानानै अबे जायगायाव दं। डिआर नाब्ला सारा सानसे समाव बुंदोंमोन ट्राइबेलनि गेजेराव बर'फ्रानो दंस', बर'फ्रा खर' गंलायनानै थायोबानो माखासे ट्राइबेलनि गेजेराव आरो जिर'। बे बाथ्राखौ खोनासङोबा आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा दान्दिसे सम खोनासङोबा स्पष्ट बुजिगोन जायफोर ट्राइबेलनि गेजेराव जायफोर बिबान दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा डिआर नाब्ला सारखौ मानो जोबथेसालियाव फैनानै लोगो हमा। बे समाव दिपेन बर' सारा डिआर नाब्ला सारखौ जेलाव फैनानै लोगो हमोबा जायफोर 6टा जनजातिया एसटि जानो नाजादों बिनि सायाव गोख्रों दिल्ली सरकारखौ मा बुंनांगौ, गुवाहाटी सरकारखौ मा बुंनांगौ बिनि सायाव माखासे आदब खायदा बुजिनो हागोन। बर'फोरखौ दंस' खालायनो थाखाय ट्राइबेलखौ दंस' खालायनो थाखाय आसाम सरकारानो बांगालफोरखौ लानानै फैदों। दिनैनि समाव आसाम सरकारा बांगालफोरखौ एसटि होनांगौ होननानै बुंनोल' बाखि। जायफोर 6टा जनजातिखौ एसटि खालायनांगौ होननाय बे बाथ्राया आसाम सरकारनि आखाइ दं। माखासे समाव जों डिआर नाब्ला सारखौ जेलाव लोगो हमदोंमोन गुवाहाटीयाव थानाय आरो माखासे दाब दाब जायगानि एक्स-एन-डि-पिफ्रा लोगो हमदोंमोन। बे समाव डिआर नाब्ला सारा फोरमायदों, डिआर नाब्ला सारा बुङाखै आंनि बाथ्रा बुंनायखौ ससियेल मिडियायाव खिन्थाहै फोरमाय, बेबायदि डिआर नाब्ला सारा बुङाखै। जेब्ला बर'फोरनि रायजो जानाय, ट्राइबेलनि रायजो जानाय, ट्राइबेलफोरनि बाउन्डारिखौ मेगन सानानै आसाम सरकारा ट्राइबेलफोरनि जायगायाव बर'फोरनि जायगायाव बर'फोरखौ दंस' खालायनो, ट्राइबेलखौ दंस' खालायनो थाखाय बांगालफोरखौ लाबोदों। जेब्ला बांगालफोरखौ लाबोनायनि उनाव डिआर नाब्ला सारा बरपेटा एलेकायाव दंमोन। बे समाव जेब्ला बर' गामियाव बांगालफ्रा बेरायनो थाङो, जेब्ला बर'फ्रा सिथ्लायाव माइ लामो, बांगालफ्रा बे सिथ्लानि माइ लामनायाव सायख्लुम गोलैयोबा बर'फ्रा बे माइखौ जायामोन, बे माइखौ बांगालफ्रानो मोनलाङोमोन। आरो बांगालफ्रा सोङा हसिया बर'फोरनि न'खराव बा ट्राइबेलफोरनि न'खराव जाहाथा अबेबा खामफ्लाय सियाराव जिरायो, बे सियार खामफ्लायखौ बर'फ्रा बांगालफोर जिरायनायसो होननानै गारहरोमोन। बेबायदि डिआर नाब्ला सारा जोंनो फोरमायो। अब्ला बर'फ्रा माबायदि रायजो जाबोदों? बर' गामियाव बांगालफ्रा थांनानै माइ लामनाय नुयोबा बर' गामियाव थांनानै बांगालफ्रा ज' ज' बे माइ लामनायाव सायख्लुम बानायनानै होयोमोन आरो बर'फ्रा बांगालफोरनि सायख्लुम नांनायखौ बर'फ्रा माइखौ जायामोन जाहैदों, गारहरोमोन। बर'फ्रा बेबायदि रायजो जाबोदों। बांगालफोरखौ लाबोनाय आरो बर'फोरखौ दंस' खालायनो नाजानाय, ट्राइबेलखौ दंस' खालायनो नाजानाय आसाम सरकारनि आखाइ दं होननानै डिआर नाब्ला सारा जोंनि सिगाङाव सावरायलायदों। बे समाव जायफोर 6टा जनजाति जानो नाजानाय
बे समाव डक्टर अनजालि मेमखौ जायफोर ट्राइबेलनि गेदेमा दैदेनगिरि जोंनि बर'नि माखासे गेदेमा दैदेनगिरिफ्रा डक्टर अनजालि मेमखौ बावनानै दं नामा? डिआर नाब्ला सारखौ बावनानै दं नामा? दावराव देख्रेब सारखौ बावनानै दं नामा? अमर सिं सारखौ बावनानै दं नामा? सानसुमा खुंगुर सारखौ बावनानै दं नामा? माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोर बावनानै दं नामा? दिल्लीयाव आन्दालन खालामनो थांदों जायफोर 6था जनजाति एसटि जानो नाजानाय बिनि सायाव आन्दालन। बे आन्दालनाव सानसुमा खुंगुरखौ लांफायोबा, दावराव देख्रेब सारखौ लांफायोबा, अमर सिं सारखौ लांफायोबा, डक्टर अनजालि मेमखौ लांफायोबा, जेलाव फैनानै डिआर नाब्ला सारखौ लोगो हमनानै माखासे खोथाखौ बुजिलाङोबा माबा मोनसे लस जागोन नामा? जोंनि माखासे ट्राइबेलनि गेदेरमा दैदेनगिरि जायफोर जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा गावखौल' दैदेनगिरि साननानै लानाया बियो जोबोद दुखुनांथावना। डिआर नाब्ला सारा इन्डियानि मावनो गोनां खामानि बांलादेश आरो इन्डिया फिनसिं होदों। बे फिनसिं होनायाव सोर माहाजोन जादों? थिखादारा माहाजोन जादों। भारत सरकारा बांलादेशनिफ्राय बांगालफोरखौ हाबफैजानो बानानै फिनसिं होआखै। थिखादारखौ माहाजोन खालामनो थाखाय आरो बे थिखादारजों सोर आखाइ दं? सरकारा आखाइ दं। थिग माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा आसाम सरकारनि गेदेरमा दैदेनगिरियानो जा आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ जों बुंथ'ला। डिआर नाब्ला सारखौ लोगो हमोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा जायफोर 6था जनजाति एसटि जानो थाखाय नाजादों बिनि सायाव बांसिनै दिल्ली सरकारनि सायाव गुवाहाटि सरकारनि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय माखासे एक्सपिरियेन्स दिपेन बर' सारा सोलोंनो हागोन। जेलाव फैनानै डिआर नाब्ला सारनिफ्राय माखासे गारबोनाय समाव डक्टर अनजालि मेमा ट्राइबेलनि जानानै स्ट्रं बिखाफोर दाननानै आसि थुनानै ट्राइबेलनि जानानै बाथ्रा बुंदोंमोन। साननैसो सिगां सनापुराव धरना होदोंमोन। माखासे आसाम सरकारनि सायाव स्ट्रं स्ल'गान होदोंमोन। बे समाव डक्टर अनजालि मेमखौ मानो हांख्रायनो हायाखै? सनापुराव आन्दालन खालामनायनि सिगां जेलाव फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा डिआर नाब्ला सारखौ मानो लोगो हमफैनो हायाखै? माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ मानो लोगो हमनो हायाखै? सोरनि आखाइ दं? माखासे स्ट्रं बाथ्रा बुंनोबा सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनांगोन। गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ लोगो हमोबा दिपेन बर' सारा स्ट्रं बाथ्रा बुंनो हागोन। नाथाय दिनैनि समाव डक्टर अनजालि मेमखौबो सिनाया, डिआर नाब्ला सारखौबो सिनाया, दावराव देख्रेब सारखौबो सिनाया, सानसुमा खुंगुर सारखौबो सिनाया, अमर सिं सारखौबो सिनाया, माखासे आन्दालनखारि दैदेनगिरिफोरखौ सिनाया। गावसोरल' लेखा गोरों, गावसोरल' बर' हारिनि गेजेराव गोरोंसिन। दिल्ली सरकारनि खाथियाव थांनांगौ, जों बाथ्रा बुंनांगौ आरो माखासे जोंहा सिंजों सिं माबा मोनसे जोंहा बेनिफिट दं नामा? बेनिफिट दंबा जोंहा बुंनो हानाय जोंहा जेबो लामा गैया। आरो माखासे गेदेमा दैदेनगिरिफोर दिल्लीयाव थांनानै आन्दालन खालामनो थांदों, स्ट्रं आन्दालन खालामनो थांदों। बे जोंनि बर' हारिनि थाखाय ट्राइबेलनि थाखाय जोबोद बाख्नायथाव। नाथाय आसाम सरकारा ट्राइबेलखौ दंस' खालामनो, बर'फोरखौ दंस' खालामनो थाखाय मानो लाबोनायमोन? ट्राइबेलनि बाउन्डारि बर'फोरनि स्ट्रं रायजो जानायखौ नुनानै आसाम सरकारा बांगालफोरखौ बर' जायगायाव लाबोदों, ट्राइबेलनि जायगायाव बांगालफोरखौ सोसननानै होदों। बिनि सायाव सोर स्ट्रं बाथ्रा बुंनो हादों? नाथाय डिआर नाब्ला सारा जेलाव थानानैनो माखासे साबैसे हारसा मानसिया बर' बुङो होननानै स्ट्रं बाथ्रा बुंबोदों। आं जेलाव थानानैनो बर'फोरनि रायजोआ जाफुंगोन होननानै डिआर नाब्ला सारा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ सोर दैदेनगिरिया बुंनो हादों? बिनि थाखायनो माखासे दिल्ली सरकार, गुवाहाटि सरकारखौ बुंनो थाखाय दिपेन बर' सारा जोबथेसालियाव फैनानै डिआर नाब्ला सारखौ लोगो हमोबा साबसिन। लेखाजोंल' जाया, आउट नलेज नांगौ। बांलादेशआव थांनानै, म्यानमाराव थांनानै, चाइनायाव थांनानै, आफगानिस्तानाव थांनानै, गुबुन गुबुन जायगायाव थांनानै डिआर नाब्ला सारा बेसेबां आउट नलेज दं बेखौबो जोंनि बर'नि माखासे गेदेमा दैदेनगिरिफ्रा सोंस्लुनांगौ। लेखाजोंल' गोरोङा अबेबा खामानियाव मालाबा समाव जाया, आउट नलेजखौ नांगौ जायो। बै समनि लेखा गोरों होननानै बुङोबा सोरखौ बुजियो? जोंल' लेखा गोरों, जोंल' एमए, डाबल एमए, जोंल' जोबथा बर'नि गेजेराव लेखा फरायनाय, जोंनि अनगा दिल्लीयाव बाथ्रा बुंनो हानाय रावबो गैया, बेबायदि साननानै लाग्रा जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सोंनानै लानांगौ सिनियर दैदेनगिरिफोरनि सायाव। आं बारा बुंनो सानाखै बे हर गेजेरनि समाव।